Hello everyone, welcome back to our channel. जोंनि मोनसे गोदान भिडियो बयखौबो बरायनाय थालायबाय। दिनै बाबुनि बार्थडेनि प्रिपारेशन सोलिगासिनो। दायो भिडियोखौथ' फुंनिफ्राय स्टार्ट खालामनो हायासै आं दायो मोनासिनि टाइम गासिबो खामानियाव बिजि अमा दाउ फुथारजोबदों दिनै ना दायो नै ओरैनो फिसा फिसौ डेकोरेशन सोलिगासिनो इनि खिथुनाव प्रिपेयार जागासिनो जोंबो बेखौनो नायगासिनो बोरै खालायबा मोजांसिन जागोन बाबुफ्रा जोंजों बेखौनो माबागासिनो नोंहा फिलिंआ बोरै जेसा मोजां खालायनो सेस्था खालामदों जाख'वाखै माने ट्राइ खालायगासिनो आरो बोरै खालायबा साबसिन जानो हागोन आरो मा एड खालायबा मोजांसिन जानो हागोन बेफोरो जोंनि आइडिया गोजा जोंनो साननानै खालायदों आइडिया माने जोंनि जेने मावनाय फुलखौ एसे साफा खालायनोसै ना न'निनो फुल बेखौ होदों बेखौ साफा खालायनांसिगोन बाबुनि चॉकलेट पेकिंग सोलिगासिनो गिव अवे रिटार्न गिफ्ट हजोंनिफ्राय लाबोनायमोन ना भियेटनामनिफ्राय बेखौनो पेक खालायगासिनो नै लोगोफोर जाबायानो नैबे जिंथिं होनांगौ दंबावो आरो जिङाव गाबोन फुङाव होनोसै बेखौ दायो संनाय खावनाय सोलिगासिनो खामानि मावग्राफोरनो ओंखाम होनांगौ जे बेनि थाखाय नै फाइनाल लुकआ ओरैनो सिम्पल बेलुन सेटआप नैबे न'नि प्लान्टखौनो होना होबाय जिङाव एसे मोजां नुसाबनायनि ओमफ्राय नैबेखौ गेटआव लगायनो नागिरदों आरो जास्ट बानायनानै दोनदों नायगासिनो होथारदों गाबोननि प्रिपारेशन दे एवखानानै दोनसिगोन आरो बिदि अमा 사우야 하트에 무슨 기지야? 사장 기타로 해양을 정말 안 해. 따라서 따라서. Kiaan'ni birthday day दिनै Kiaan'a दिनै बोसोरसे जाबाय जोंना बेलुन गेलेनो मोननायखौ जागासिनो बेलुन खानायखौ बोखारनो नागिरबाय थादों बोराबदों बेनि थाखाय
जायनि जाहोनाव जोङो खौसेथियै जोङो दिनैनि बे जोंनि बियायंनि जों बे बार्थडे सेलिब्रेशनखौ जों खालामनो हाबाय बार्थडे सेलिब्रेशनाव आंनि जाथि गियारि नुजाथि बुंनाय गासिबो आंनिनो बिदा फंबाय बिहामजो दा संसाराव फिथाइ हिसाबै जोङो महिलाजों संसार जाजेननायाव आंनि गिबि फिसाजो रेनि मुसाहारि बेखौ फेदेरै फोलावै फोरोंनाय हाबा हुखा बिया बारि हरनानै दिनै आं फिसौ मोनबाय जाहा आबौनिसिम हेपि बार्थडे विश खालामनाय जाबाय इसोरा बिथांखौ आखिर्बाद खालामथों लोगोसे बिनि बिमा बिफानि सायाव इसोरनि बोर आशीर्बाद थाथोंसै नों अनबाय दैदेनबाय रैखा खालामबाय आशीर्बाद खालामबाय बोसोरसे जाबाय बे कियान गथ'खौ नोंनोनो गथायदों नोंनि अननाय नोंनि दया नोंनि आशीर्बाद थानो होदो जाहा माबाया बिबौ बिबैफोरा खर' दांनानै आशीर्बाद होना फैबाय बिबै आरो बिबौ साब्रैबो दे खर' दांनानै आशीर्बाद होदो दे फैसाखौ लाना दोनदो दे फैसाखौ लाना दोनदो जाहा हामबायसै दे जाखाबाय हनै दे Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear Kian Happy birthday to you Picachu,